Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ हादर नाङै फिन बांबाय पेट्रल डिजेलनि बेसेन दिनै समबारावबो बांदों पेट्रल डिजेलनि बेसेन दिनै समबाराव लिटार मोनफ्रोम पेट्रलनि बेसेना 30 फैसा आरो मोनफ्रोम लिटार डिजेलनि बेसेना 35 फैसायै बांदों सोलिबाय थानाय अक्ट'बर दाननि जागायनाय 10 सानाव पेट्रलनि बेसेना 2 रां 80 फैसायै बांदों आरो डिजेलनि बेसेना 3 रां 30 फैसायै बांदों मख'नो गोनांदि हादरनि गोबां रायजोआव दा पेट्रलनि बेसेना 100 रांनि बांसिन जाबाय आसामावबो 100 रांनि बांसिन जाबाय पेट्रलनि बेसेना फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव बिटिआरनि मोननै बियाब गसाइगाव आरो तामुलपुर बियाबखौ बीजेपी आरो यूपीपीएल दोलोआ सावरायज्लायनायनि गेजेरजों बीजेपीआ बे मोननै बियाबखौ यूपीपीएलनो हगारना होयो नाथाय बारग' एमएलए इमानुएल मुचाहारीया बीजेपीनि नेमखान्थिखौ सिफायनानै तामुलपुर बियाबाव उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायो बिनि सायाव आसामनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बुङो दि तामुलपुर बिधानसभा बियाबाव इमानुएल मुचाहारीया बीजेपी दोलोनि नेमखान्थिखौ मानियाखै बिजाथिलाइ गथायनाय लोगो लोगोनो इमानुएल मुचाहारीया बीजेपीनि जाना गैला आरो दोलोआ बिनि सायाव माबा नङा माबा मोनसे बिथांखि लासिगोन होनना मोनसे दुखुनांथाव जाथायनि उनाव क'क्राझार जिल्लानि सुवासामारि गामियाव दुखुनि जोमै साग्लोबदों क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सुवासामारि बामुनपारा गामिनि थागिबि गपाल बर्मन आरो तारा बर्मननि फिसाज्ला आर्मी जवान सप्पन बर्मननि दुखुनांथाव जिउ जारिमिन खुथा होदोंमोन गावनि अनजालि बिसि आरो उन्दै गथ'सानो आं फुजा बन्द समाव सुट्टि लाना न'आव थांगासिनो दं दिल्लीनिफ्राय न'आव थांनो रेलनि टिकेट लाखाबाय आरो फुजानि उनाव नोंसोरखौबो दिल्लीयाव एखेयै लाखिनो लाहार फाहार खालामबाय नाथाय बियो जाफुङासै थांनाय 9 अक्ट'बराव न'आव फैनो होनना बुंनाय आर्मी जवान सप्पन बर्मननि गोथै सोलेरासो दिनै फैबाय मख'नो गोनांदि आर्मी जवान सप्पन बर्मना हरखाबै जिउ गोमानाय जाथायखौ रोखायै मिथिनो मोनाखैब्लाबो आर्मीनि गोजौ थाखोनि बिबानगिरि आरो आर्मी जवानफोरा आर्मी जवान सप्पन बर्मननि जिउ गैयै देहाखौ लानानै फैयो फैगौ उफ्रा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगो गुबुन सासे राजखान्थिगिरिया गुबुन सासे राजखान्थिगिरिखौ हाब्रुसारनाया जागायबाय बिटिसिनि बारग' एम गणेश कछारिया बावैसो सान सिगां बिटिआरनि गाहाय प्रमोद बर'नि सायाव हाग्रामानि बानायनाय लामाखौ लानानै बेरफोसार बिबुंथि लाखिनायनि सायाव प्रमोद बर'आ फिनजाथाय होनानै बुङोदि बेफोर लामाफोरखौ हाग्रामा महिलारिया गावनि बेथनजों बानायाखै बेफोर मिरु सरकार आरो रायजो सरकारनि फैसा टेक्स होनायनि फैसा गणेश कछारिया जुदि माबा बानायदोंबा गावनि पकेटनिफ्राय बानायाखै बेफोर गासैबो रायजो राजानि टेक्सनि फैसाजोंसो बानायनाय दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।